चेनेल। स' लोगोफोर जों नोंथांमोनजों बे पार्टआव सावरायनो नागिरदों चेप्टार 1नि केमिकेल रिएक्शन एन्ड इकुवेशननि मोस्ट इम्परटेन्ट कुइसन एन्ड एन्सार। स' बेवहाय नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों थांनाय 2020निफ्राय 2016 मायथाइसिम बेवहाय चेप्टार 1निफ्राय मा फैदोंमोन बेनि कुइसन आरो फिननायनि सोमोन्दै जों बे भिडिअ मोजाङैनो डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैबो सोंथिनि फिननायफोरखौ मोजाङै मोननो हागोन आरो बुजिनो हागोन। स' लोगोफोर जों दा 2020आव मा फैदोंमोन बे चेप्टार 1आव बेखौ जों 2020आव मा फैदोंमोन जों बेखौ दा नायनोसै। दा बेवहाय 2020आव फैनायनि सिगाङावनो आं बेखौ सावरायनायनि सिगाङाव नोंथांमोननो मोनसे माने पेटार्नखौ होनो नागिरदों। बेवहाय गिबियावनो मा फैदों VSA। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों VSA। बे VSA जाबाय भेरि सर्ट एन्सार, माने जोबोर सुंद'यै फिननाय होनाय। बेवहाय नैबे 1 आरो ब्रेकेटआव नोंथांमोना 1 नुनो मोनदों। बेवहाय 1आ जाबाय गिबि 1आ जाबाय मार्कखौ फोरमायदों आरो ब्रेकेटआव थानाया जाबाय कुइसननि नाम्बारखौ फोरमायदों। स' बे जाबाय 1 नाम्बार कुइसननि मोनसेल' सोंथि थागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय सर्ट एन्सार टाइप कुइसन, बे पेटार्न 1 जागोन। बेवहाय 2 नाम्बारनि थागोन, मोनसेल' सोंलु थागोन। थामहिनबा मोनसे सोंलुबाबो बेवहाय नोंथांमोना माब्लाबा मोननै थागोन, ABC बिदि थायो। स' बेखौ नोंथांमोना कुइसनखौ नुब्ला हमनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ सर्ट एन्सार, बे पेटार्न 2 आरोना, बेबायदि थागोन। बेनिफ्राय बेवहाय मोनसे सोंलुआव 3 मार्क थागोन, मोनसे सोंलु थागोन आरो माब्लाबा मोनसे सोंलुनि अनगायैबो ABC बेबायदि मोनथाम कुइसन थायो। स' माब्लाबा ABबो थायो। स' बेखौ नोंथांमोना कुइसनखौ नायब्लानो हमनो हागोन। दा टटेल बे चेप्टार 1निफ्राय गासै 6 मार्क फैगोन। स' बे जाबाय 2020 आरो 2019आव बेवहाय गासै बे चेप्टार 1निफ्राय 6 मार्क फैदोंमोन आरो बे हिसाबै नोंथांमोननि जा 2021आव जानो गोनां SSLC आनजाद बेवहायबो बे चेप्टार 1निफ्राय गासै 6 मार्क फैगोन। दा 2019निफ्राय नोंथांमोननि निउ कर्स माने सिलेबासा एसे चेन्ज जादों। बे हिसाबै गासै बे चेप्टारनिफ्राय 6 मार्क फैगोन आरो 2018आव एसे खम फैदोंमोन। बे चेप्टारनिफ्राय गासै 5 मार्क फैदोंमोन आरो बेवहाय 2018आव गासै प्रेक्टिकेल मार्कआ 20 मार्क दंमोन। स' बेखायनो बेवहाय खायफा चेप्टारफोरनि मार्कआ एसे खम जानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेवहाय प्रेक्टिकेला 10 मार्क थानायनि थाखाय दा बेवहाय 6 मार्क, थामहिनबा 1 दाजाबना होनानै 6 मार्क जानायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना कुइसन पेपारफोरखौ नायोब्ला गोबाङैनो बुजिनो हागोन। दा गोबाव खालामालासे जों बेखौ दा स्टार्ट खालामसै। दा गिबियावनो फार्स्ट कुइसना दंमोन 2020नि बे चेप्टार 1निफ्राय मा फैदोंमोन आरो बेवहाय आं लिरनानै होदों बे फार्स्ट जा चेप्टार 1आव दङमोन, चेप्टार 1निफ्राय जाफैनाय बे SSLC 2020नि कुइसन नाम्बार 2 नोंथांमोना नैबे जा आं कुइसन नाम्बार 1 होनाय बेखौ नागिरनानै मोनगोन। आं नैबेथिं बेखौ लिरनानै होखादों SSLC कुइसन नाम्बार 2 दङ बे 2020 पेपाराव नोंथांमोना नायनांगोन। दा बेवहाय सोंदों मा केलसियाम अक्साइडआ दैजों गोख्रोङै फिनजाथाय जानानै गोथै सुनै केलसियाम हाइड्रक्साइड सोमजियो। बे फिनजाथायनि रासायनारि फिनजाथायखौ लिर आरो फिनजाथायनि रोखोमखौ मख'। स' जोबोर गोरलै, जोङो बेखौ फराखौ डिसकास खालामनो मोनबोखादोंमोन दे केलसियाम अक्साइड माने गोरान सुनैखौ जेब्ला जोङो दैजों फिनजाथाय जायोब्ला मा सोमजियो, अब्ला डाइरेक्टलि फिनजाथायखौ लिरबानो जाबाय। स' जोङो बेवहाय लिरखादों नै CaA जाबाय केलसियाम अक्साइड, केलसियाम अक्साइडआ दैजों फिनजाथाय जानानै बे केलसियाम हाइड्रक्साइड सोमजिबाय। आरो बेवहाय नोंथांमोना सेकेन्ड पार्टआव मा सोंदों फिनजाथायनि रोखोमखौ मख'। बेवहाय नोंथांमोना लिरनांगोन फिनजाथायनि रोखोमा जाबाय अरजाबनाय फिनजाथाय गोग्लैयो। स' जोङो आरो मोनबोदोंमोन अरजाबनाय फिनजाथाय माखौ बुंनाय जायो, जेब्ला माने मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन अरजाबग्रा, थामहिनबा नैबे जा फिनजाग्रा मुवाफोरा अरजाबनानै मोनसेल' फिनजाथाय मुवा सोमजिब्ला बेखौनो अरजाबनाय फिनजाथाय होनना बुंनाय जायो। स' नैबे समानथायनिफ्राय जोङो बेखौ अरजाबनाय फिनजाथाय होननानै दिन्थिनो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलु फैबाय जोंना नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 आरो बे कुइसन नाम्बार 2आ नोंथांमोननि 2020 मायथाइनि बे SSLC कुइसन नाम्बार 7आव दंमोन। नोंथांमोना कुइसन नाम्बार 7आव नायब्ला बे आं जा होनाय सोंलु नाम्बार 2 बेखौ नुनो मोनगोन। बेवहाय लिरदों गाहायनि बुंथिखौ रासायनारि समानथायजों लिर आरो समानसु खालामनो होदों। दा बेवहाय 1 नाम्बाराव सोंदों हाइड्रजेन सालफाइड
बाराव खामनानै दै आरो सालफार डाइ अक्साइड सोमजियो। बेनिफ्राय नाम्बार 2 फैदों पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै पटासियाम हाइड्रक्साइड आरो हाइड्रोजेन गेस सोमजियो। दा बेवहाय दा नाम्बार 1 नि एन्सारा माबायदि जागोन? दा हाइड्रोजेन सालफाइडनि फर्मुलाया नैबे H2S, बेनिफ्राय बाराव खामनानै, बार माने अक्सिजेनाव फिनजाथाय जाबाय, बेनिफ्राय सालफार डाइ अक्साइड सोमजिबाय, SO2 जागोन। बेनिफ्राय आरो दै सोमजिनायखौ बेवहाय दिन्थिदों। स' जोङो बेबायदि दिन्थिबाय आरो समान ज' खालामब्ला बेबायदि जाखागोन। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 नि फिननाया जाबाय बेवहाय केलसियाम बुंदों, पटासियाम माने पटासियामखौ जोङो के जों दिन्थिनाय जायो। स' जों के खौ लिरग्रोबाय गिबियाव, आरो पटासियामा दैजों फिनजाथाय जाबाय H2O जों। बेनिफ्राय पटासियाम हाइड्रक्साइड जोङो KOH खौ लिरनो हायो। बेनिफ्राय हाइड्रोजेन गेसखौ जोङो H2 लिरनो हायो। स' आरो फाइनालि जोङो बे समानसुखौ नोंथांमोना खालामखानो हाखागोन बेखौ। बेनिफ्राय बे जाबाय कुइसन नाम्बार 2 मोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय। स' नेक्स्ट सोंलुआव जों थांसै। नेक्स्ट सोंलुआ जाबाय कुइसन नाम्बार 3, आरो बे कुइसन नाम्बार 3 आव एबाबो फैदोंमोन, आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों कुइसन नाम्बार 3 आव बेवहाय जोंहा दङ नाम्बार ए आव दङ मोनसे मुवा एक्सनि गलिलाखौ गुफुर गाब होनायाव बाहायनाय जायो। एक्स मुवानि मुं आरो बेनि फर्मुलाखौ लिरनो हादों। आरो गुबुन नाम्बार 2 दङ 1 आव मोननाय एक्स मुवाजों दैजों फिनजाथायखौ लिर। थामहिनबा नैबे 1 आव जा जोङो मोनगोन एक्सनि मुंखौ, बेजों जोङो दैजों जुदि फिनजाथाय खालामब्ला मा मोनगोन? दा बेनिफ्राय बे थांबाय। बेनिफ्राय नाम्बार बि आव दंमोन बेवहाय गाहायनि फिनजाथायफोराव सोमजिनाय अक्सिजान आरो अक्सिगार मुवाफोरखौ सिनाय। बे CEO बेबायदि कुइसना होनाय दं, आरो बेवहाय गासै बे गिबियाव मोननै, नैयाव से आरो नैयाव जाबाय से, गासै 3 नाम्बार दङ। स' नोंथांमोना कुइसनखौ नुबाय जानांगौ माबोरै फैयो। बे जाबाय 3 नाम्बारनियावनो A, B बेबायदि फैदोंमोन। आरो जों दहाय आगोलाव सावरायनाय बायदि भेरि सर्ट एन्सार टाइप कुइसनाव गासै 3 मार्क थायो। आरो बेनिफ्राय जों सिगाङाव मोनबोखाबाय 2 मार्क आरो 1 मार्कनि सोंलु। दा बेबायदि कुइसनखौ नायब्ला नोंथांमोना हमनो हागोन। बेनिफ्राय आरो बे मोननैखौ जुदि हायाब्ला, नैबे मोननैखौ जुदि हायाब्ला नोंथांमोना नैखौ लिरनो हायो। एबायाव मा फैदों? मोनसे गोजों मुवा गाब गोनां गुदि मुवा एक्सखौ बाराव फुदुंनायाव गोसोम गाबनि जाबाय। गुदि मुवा एक्सनि मुं आरो सोमजिनाय गोसोम गाबनि खौसेनि मुंखौ लिरनो होदो। आरो बेनि अनगायैबो बियाव फैदोंमोन सोरजों बानायजानाय बेसादफोराव गाब फुननो गोनां जायो मानो? आरो नोंथांमोना 2020 नि बे कुइसन पेपाराव नायोब्ला बेखौ नोंथांमोना कुइसन नाम्बार 18 आव नुनो मोनगोन। आं जानायाव कुइसन नाम्बार 3 होदों। नोंथांमोना बे HSLC 2020 नि कुइसन पेपाराव 18 आव थांब्लानो मोननो हागोन। दा बेफोरनि फिननायखौ नोंथांमोना मोननो हागोन। आं सिङाव देखायनानै होनोसै। दा बेवहाय जोङो 3 नि ए फार्स्टनिखौ जोङो लिरोब्ला माबायदि जागोन? दा फार्स्टनिया जाबाय नैबे एक्सनि गोरान सुनाया जागोन केलसियाम अक्साइड, आरो बेनि फर्मुलाया जाबाय CaO। बेनिफ्राय जोङो दैजों फिनजाथाय खालामब्ला नैबायदि जासिगोन। दा बे जाबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय बि नाम्बारनि सोंलुआ बेमोन एन्सारा। अक्सिजाबनाय मुवाया जागोन H2 आरो अक्सिगार मुवाया जाबाय CuO। दा नोंथांमोना बेखौ जुदि हायाबा एबाखौ लिरनो हायो। आं एबानि एन्सारखौ बेवहाय दिखांनानै होखानाय जादों। स' बेखौ नङाबा बेखौ लिरबानो जाबाय। एबानि फिननायाबो गोरलै। दा एबानि एन्सारा जाबाय, नोंथांमोना सोंलुखौ नायफिनबानो जाबाय। दा एबानि एन्सारा जाबाय नैबायदि गुदि मुवा एक्स आरो सोमजिनाय गोसोम गाबनि खौसेनि मुङा जागोन कपार अक्साइड। आरो जों कपार अक्साइडखौ नैबायदि जुदि रासायनारि सम्बन्धखौ लिरोब्ला बेबायदि जागोन कपारजों अक्सिजेनजों फिनजाथाय जाना कपार अक्साइड सोमजिबाय। बेनिफ्राय नाम्बार बियाव जागोन एन्सारा बेयाव गाबा अक्सिजेन हेंथा हिसाबै खामानि मावो। जोङो बैसोरजों बानायजानाय माबाखौ मानो गाब होनाय जायो बेबायदि सोंदोंमोन। दा बेवहाय गाबा अक्सिजेन हेंथा हिसाबै खामानि मावो आरो सोरनि आइजेंखौ जामख'नायनिफ्राय रैखाथि होयो, आरो बिसोरनि मुवा आरो सिदोमा बारनि गेजेराव होथेग्रा हिसाबै खामानि मावो। स' बेखौ बेबायदि लिरबानो जागोन। जोबोर गोरलै। जोङो गाबखौ मानो सोरनि माबाफोराव फोननाय जायो? जाहाथे बे अक्सिजाबा, आरो अक्सिजाबनानै जामख'नायनिफ्राय होबथानो थाखाय जोङो बे गाबखौ जायखिजाया सोरनि आइजेंफोराव होनाय जायो। दा बे जाबाय 2020 आव फैदोंमोन बेफोर सोंलुआ। बेफोर जा जों डिसकास खालामबाय बे 2020 आव फैदोंमोन। बेनिफ्राय जों दा नायनोसै 2019 आव मा फैदोंमोन बे लेसननिफ्राय। अनलि जोङो चेप्टार 1 नि सोमोन्दैल'सो डिसकास खालामदों, आरो उननि चेप्टारखौ जों उननि पार्टफोराव डिसकास खालामगोन चेप्टार वाइज हिसाबै। दा 2019 आव
बे चैप्टार 1 निफ्राय मा फैदोंमोन दा गिबि सोंलुआ जाबाय नैबे बायदि फैदोंमोन आरो बेवहाय नोंथांमोननि 2019 नि कुइसन पेपारनि बे 2 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ बेवहाय जायखारनाय फिनजाथायनि मोनसे बिदिन्थि होनो होदो स' नोंथांमोना बेखौ लिरबानो जाबाय बेबायदि Fe प्लास कपार सालफेट बेनिफ्राय आयरन सालफेट सोमजिगोन आरो कपार सोमजिगोन दा बेबायदि लिरबानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय नेक्स्ट सोंलुआ जागोन कुइसन नाम्बार 2 बे कुइसन नाम्बार 2 मा फैदोंमोन आरो बे कुइसन नाम्बार 2 नोंथांमोननि 2019 नि HSLC नि कुइसन नाम्बार 7 मोन 7 आव नोंथांमोना नायब्लानो मोनगोन बेखौ दा बेवहाय सोंदों गंसे आनजाद आसुङाव 3 ml सो सडियाम सालफेट गलिलाव ला गुबुन गंसे आनजाद आसुङाव 3 ml सो बेरियाम क्लराइड ला मोन्नैबो गलिलावखौ मिसायदेर आरो गाहायाव होनायफोरनि फिननाय लिर दा ए नाम्बाराव सोंदों गोजौनि आनजादनि नायबिजिरनायखौ लिर आरो बी नाम्बाराव सोंदों गोजौनि नायबिजिरनायनि रासायनारि फिनजाथायखौ लिर आरो फिनजाथायनि रोखोमखौ मख' स' बे नैबे कुइसना जाबाय नोंथांमोननि बिजाबाव दङ बे बिजाबनि मावफारिनिफ्राय फैदों बे मावफारि बेसां मावफारिनिफ्राय फैदों आं बेखौ गोसोआव गैला स' नोंथांमोना मावफारियाव नायब्लानो बे कुइसनखौ मोनखागोन दा बेवहाय दा गिबि ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया जाबाय नैबायदि लिरनांगोन गोजौनि आनजादनि नायबिजिरनायनिफ्राय दैयाव गुलि गुफुर मुवा सोमजिनाय नुनो मोनबाय आरो बे सोमजिनाय मुवाखौनो जोङो गुलि गोदि मुवा बुंनाय जायो स' बेबायदि लिरबानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव फैबाय जोङो समानथायखौ लिरोब्ला रासायनारि समानथायखौ लिरोब्ला नैबायदि लिरनांसिगोन बे जागोन सडियाम सालफेट बेनिफ्राय बे फैबाय बेरियाम क्लराइड बेरियाम सालफेट आरो सडियाम क्लराइड सोमजिगोन रासायनारि फिनजाथाया जाबाय बे आरो नोंथांमोना रासायनारि फिनजाथायखौ खालामखांनायनि उनाव समानसोखौबो खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेयो मा रोखोमनि फिनजाथाय होनना सोंदों जोंखौ कुइसनाव आरो बेयो जागोन मोनसे नैफान जायखारनाय फिनजाथाय स' जोबोर गोरलै अनलि नोंथांमोना फराखौ मोजाङै बुजिनांगोन अब्लानो बेफोर सोंलुनि फिननायखौ गोरलैनो हागोन दा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय बे जाबाय 2019 आव जों 19 खौ डिसकास खालामबाय थादों दा बे कुइसन नाम्बार 3 आ ओरैबायदि अक्सिजेन मोननाय खोमानाय बुंफोरथि होनानै गाहायनि बिदाफोरनि मोनसे बिदिन्थिजों बेखेव अक्सिजाब आरो अक्सिगार दा बेवहाय 2 मार्क दङ आरो गुबुन नाम्बार बियाव दङ बाराव सावनायनि सिगां दोंसे मेगनेसियाम फिटाखौ मानो साखोन सिखोन खालामनाय जायो होनना सोंदों बेवहाय 1 नाम्बाराव दङ आरो बेवहाय नोंथांमोना कुइसन नाम्बार 18 आव नुनो मोनगोन बेखौ बे 2019 नि पेपाराव कुइसन नाम्बार 18 आव नुनो मोनगोन बेखौ नायब्लानो जाबाय बेनिफ्राय दा 1 नाम्बारनिखौ जोङो एन्सारखौ लिरग्रोनोसै दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 1 नाम्बारनि फिननायखौ दा 1 नाम्बारनि फिननाय ओरैबायदि जासिगोन दायो दा बेवहाय माबायदि लिरगोन दा ए नाम्बाराव गिबियाव नोंथांमोना बुंफुरलुखौ लिरग्रो अक्सिजाबनायनि बुंफुरलुआ माबायदि जाय फिनजाथायाव माबेबा मुवायाव अक्सिजेन नाजाव बे फिनजाथायखौनो अक्सिजाबनाय फिनजाथाय बुंनाय जायो स' अक्सिजाबनाय माने अक्सिजेन दाजाबनाय गोरलै राव जों बेखौनो बुंनो हायो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखादों मेगनेसियामजों अक्सिजेन दाजाबबाय आरो मेगनेसियाम अक्साइड बेबायदि सोमजिबाय बेनिफ्राय नेक्स्टआव जों अक्सिगारनायनि बुंफुरलुखौ जुदि लिरोब्ला बेबायदि लिरनो हागोन जाय फिनजाथायाव माबेबा मुवायाव अक्सिजेन एंगारो बेखौनो अक्सिगारनाय फिनजाथाय बुङो बे जाबाय बेनिफ्राय ZNO प्लास C ZN प्लास CO बेनिफ्राय बेबायदि सोमजिगोन बेवहाय ZNO निफ्राय अक्सिजेना एंगार जादों थामहिनबा अक्सिजेना मा खालामदों ZNO निफ्राय अक्सिजेना रिलिज जादों बेखौ फोरमायदों दा बेनोमोन बेनि फिननाया बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारनि एन्सारा बाराव जोङो मेगनेसियाम फिटाखौ सावनायनि सिगां मानो जोङो बेखौ साफा खालामनाय जायो दा बेनि फिननायखौ नोंथांमोना बेखौ लिरनो हायो बे जाबाय मेगनेसियाम फिटानि बिखुङाव खायसे गोथार नङै बेसाद अरजाबना थानायखौ गैया खालामनो बेखौ बाराव सावनाय सिगां साफा खालामनाय जायो आरो गोथार मेगनेसियाम धातुखौल' सावनाय जायो दा बेखौ नोंथांमोना लिरब्लानो जाबाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआव जोङो थांनोसै नेक्स्ट सोंलुआव फैदों जोंहा 2018 निखौ जों डिसकास खालामनोसै स' 2018 आव मा दंमोन गिबि सोंलुआ बेबायदि दंमोन जोंहा 2018 नि गिबि सोंलुआ बेवहाय नोंथांमोना बे 19 आरो 20 खौ जुदि नायोब्ला मिलायनाय नङा कुइसननि पेटार्नआ एसे आलादा जों 19 आरो 20 आव बेबायदि गिबिं फिननायखौ सायख'नाय फैनायखौ जों नुनो मोननाय जायाखै जोङो 2018 आवसो जोङो गेबें फिननायखौ सायख'नायखौ फैनाय नुदों 2018 2017 बेफोराव बेबायदि गेबें फिननायखौ सायख'नाय फैदोंमोन जायखिजाया जोङो थेवबो बेखौ सल्भ खालामनोसै
दा बे 2018 नि गिबि सोंलुआ जाबाय बेदि फैदोंमोन Fe2O3 2Al प्लास बेबायदि आरो मा मोनसेया माने गोजौनि फिनजाथाया माजों जायो बे जायखारनाय जागोन ना बायस्रानाय जागोन बेयाव एसे माने थालांदों नै बायस्रानाय जानो नांगौ बेनिफ्राय दा बे मोनब्रैनि मादाव नोंथांमोना लिरनो नांगोन राइट एन्सारखौ नैबे लास्टनिया जागोन जायखारनाय फिनजाथाय आरो बेयो 2018 नि कुइसन नाम्बार 1 आवनो दङमोन दा बेखौ नोंथांमोना जुदि कुइसन पेपार दंबा नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो आरो एन्सारफोरखौ बिदि लिरनानै लानो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 आ फैबाय बेवहाय कुइसन नाम्बार 2 सोंदों गाहायनि बुंथिखौ रासायनारि समानथायजों लिर आरो बेफोरखौ समानसु खालामनो होदो दा बेवहाय गिबि कुइसना जाबाय हाइड्रोजेन गेसआ नाइट्रोजेनजों अरजाबनानै एमोनिया सोमजियो बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव फैदों हाइड्रोजेन साल्फाइडआ बाराव खामनानै दै आरो साल्फार डाइ अक्साइड सोमजियो दा बेवहाय कुइसन नाम्बार 2 आ नोंथांमोननि 2018 नि कुइसन नाम्बार 16 आव नायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरो बेवहाय जोङो बेनि जा समानसु रासायनारि समानथायखौ जों लिरोब्ला बेबायदि जागोन स' आं बेखौ फरायबाय थाला नङाब्ला भिडिअ जोबोर गोलाव जागोन स' नोंथांमोना नायनानै बेखौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बी आव फैबाय बीनि फिननाया जाबाय बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय जोंहा नाम्बार 3 सोंलु बे नाम्बार 3 सोंलुआ जाबाय दुंखांग्रा फिनजाथाय आरो दुंसोबग्रा फिनजाथाय बुंब्ला मा बुजियो बिदिन्थि होनो होदो स' आरो बेयो जाबाय एसएसएलसी 2018 नि कुइसन नाम्बार 17 आव दङमोन नोंथांमोना कुइसन नाम्बार 17 खौ नायब्ला बे कुइसनखौ मोननो हागोन आरो बेखौ नङाब्ला नैबे एबा होनाय दङ बेखौ नङाबा बेखौ लिरनांगौ बेवहाय एबायाव मा दङ सोरनि बेसादाव गाबनि थोरफो होनाय जायो मानो आरो बेखौ नङाबा बेखौ लिरनांगौ थाव एबा मेजेम थानाय जामुंखौ नाइट्रोजेन गेसजों आबुं खालामना लाखिनाय जायो मानो स' जोङो गिबियावनो नैखौ लिरगोनसै दुंखांग्रा फिनजाथाय आरो दुंसोबग्रा फिनजाथाय माखौ बुंनाय जायो स' बेवहाय नोंथांमोना मोनखादों आरो फराखौ जोङो सोलोंबोखानायाव मोनखादों जे जायफोर माने फिनजाथाय सोमजिनो बिदुं सोमजिखाङो बेखौनो दुंखांग्रा फिनजाथाय बुंनाय जायो आरो गुबुन फारसेथिं जाय फिनजाथायाव फिनजाग्रा मुवा बायहोनो थाखाय बिदुं सोरां एबा मोब्लिबनि महराव सक्तिनि गोनांथि जायो बेखौनो जोङो बे दुंसोबग्रा फिनजाथाय बुंनाय जायो स' बेबायदि लिरब्लानो जागोन बेनिफ्राय दा बेफोरनि बिदिन्थिखौबो होनो जोङो बेफोरनि बिदिन्थिखौबो ओरैबायदि नोंथांमोना लिरनानै लानो हागोन बेवहाय बिदिन्थि हिसाबै नोंथांमोना नुनो मोनदों नैबे दुंखांग्रा फिनजाथायनि बे बिदिन्थि आरो गुबुन फारसेथिं दुंसोबग्रा फिनजाथायनि बेयो बिदिन्थि नोंथांमोना बेखौ भिडिअखौ मोजाङै नायनानै गावबा गावनि नोट्स कपियाव लिरनानै लानो हागोन गुबुन फारसेथिं आरो एबानि जा बेखौ नङाबा बेखौ नोंथांमोना जुदि हायाब्लानो एबानि एन्सारखौ आं होखानाय दङ एबायाव जोंहा बेबायदि एन्सारफोरा बेबायदि जागोन गाबा अक्सिजेन हेंथा हिसाबै खामानि मावो आरो सोरनि आइजेंखौ जामख'नायनिफ्राय रैखाथि होयो बियो सोरनि मुवा आरो सिदोमा बारनि गेजेराव होथेग्रा हिसाबै खामानि मावो बेखौ लिरबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव जोंनिया बी नाम्बारनि फिननाया बेबायदि जागोन अक्सिजेन अक्सिजामनायनिफ्राय रैखा मोनहोना गोग्गोयै लाखिनो थाखाय आदारखौ नाइट्रोजेन गेसजों आबुं खालामना लाखिनाय जायो स' जोंखौ सोंदों आदारखौ मानो नाइट्रोजेन गेसजों मानि थाखाय जोङो लाखिनाय जायो होननानै बेखौ दा बेनि एन्सारा बेबायदि लिरबानो जागोन स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय नेक्स्ट सोंलुआ जोंहा दङ बेबायदि 2017 निखौ जों डिसकास खालामसै 2017 आव मा फैदोंमोन 2018 ना बेखिनियानोमोन सोंलुआ बेनिफ्राय नेक्स्ट 2017 नि गिबि सोंलुआ जाबाय बेवहायबो सेलेक्ट खालामनाय फैदों दा बेनि गिबि कुइसना जाबाय मा जायो जेब्ला गुरै हाइड्र'क्लरिक एसिडखौ आयरन फिथराव होदेरो स' बेबायदि फैदोंमोन आरो बेनि जा राइट एन्सार बे मोनब्रैनि मादाव बे जागोन नाम्बार ए आ जाबाय राइट एन्सार हाइड्रोजेन गेस आरो आयरन क्लराइड सोमजियो आरो नोंथांमोननि बे कुइसनाव नायोब्ला 2017 नि कुइसन पेपाराव नायोब्ला बेखौ नोंथांमोना कुइसन नाम्बार 1 आवनो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय जोंना नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 कुइसन नाम्बार 2 नि सोंलुआ फैबाय बेबायदि बेवहाय दोङो गंसे बिकाराव केलसियाम अक्साइड ला आरो बिकाराव लासै लासै दै हो गाहायाव होनायफोरनि फिननाय लिरनो होदो नाम्बार 1 आव सोंदो बिदुङा माबायदि सोलायगोन आरो नाम्बार 2 सोंदोंमोन गोजौआव होनाय बिबुंथिनि मोनसे रासायनिक फिनजाथाय लिरनो होदों 1 मार्क दङ बेनिफ्राय बेखौ नङाबा नैखौ लिरनांगौ गाहायनि फिनजाथायफोरनि सोमजिनाय अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ सिनाय दा बेबायदि सोंलुफोरा होनाय दङ बेनिफ्राय आरो बे कुइसन नाम्बार 2 आ नोंथांमोना नुनो मोननाय कुइसन नाम्बार 2 आ बे जाबाय बे एसएसएलसी कुइसन नाम्बार 16 आव नुनो मोनगोन नोंथांमोना बे जा
जों सावरायनाय बे कुइसनखौ नोंथांमोना कुइसन नाम्बार 16 आव नायब्ला मोननो हागोन। बेनिफ्राय दा बेफोरनि सोंनायनि फिननायफोरा माबायदि जागोन दा? स' बे जाबाय फार्स्टनिया जागोन जा एबानि सिगांनि कुइसननि एन्सार जाबाय बेबायदि गोबां बिबांनि बिदुं हगारगोन आरो बेवहाय नोंथांमोना बे नाम्बार 2नि फिननाया जाबाय बेबायदि केलसियाम अक्साइडजों दैजों फिनजाथाय जानानै बे केलसियाम हाइड्रक्साइड सोमजियो। नोंथांमोनानियाव प्लासिन नुनो मोनदों, एक्सुअलि नैबे प्लासिन जानाय नङा, बेवहाय एसे गोरोन्थि जालांदों, बे एर'सिनसो जानो नांगोन, नोंथांमोना नै एर'खौसो होननांगोन, बेबायदि एर'सिनसो जायो नैयाव H2O आरो केलसियाम हाइड्रक्साइडनि गेजेराव माने एर'सिनखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय अक्सिजाबनाय मुवा। स' अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय। दा बेवहाय नैबे जा नैयाव नोंथांमोना नुनो मोनदों, बेनिफ्राय अक्सिजाबनाय मुवाया जागोन नैबे 4Na। मानि थाखाय 4Na खौ जोङो अक्सिजाबनाय मुवा बुंदों? बेवहाय अक्सिजेना दाजाबदों, बेखायनो जोङो 4Na खौ लिरबाय। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं नैबे हाइड्रजेनजों अक्सिजेना दाजाब जादों, स' बेखायनो बे हाइड्रजेनाबो जागोन अक्सिजाबनाय मुवा। गुबुन फारसेथिं अक्सिगारनाय मुवाया जाबाय बेवहाय O2आ जागोन अक्सिगारनाय आरो नैयाव जाबाय CeOआ जाबाय अक्सिगारनाय। स' बेनो जाबाय बेनि सोंलुनि फिननायमोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय जोंनिया कुइसन नाम्बार 3 आव मा दङ? बेवहाय कुइसन नाम्बार 3 आवबो जोबोर गोरलै। बे जाबाय बेबायदि कुइसन नाम्बार 3 आव गाहायनि फिनजाथायफोरनि थाथायनि दिन्थिसिन बाहायनानै मोनसे समानसु रासायनारि समानथाय लिरनो होदो आरो बेवहाय बेबायदि होनाय दं। बेरियाम क्लराइडनि गलिलाव आरो दैयाव सडियाम सालफेटजों फिनजाथाय जानानै गुलियै बेरियाम सालफेट आरो सडियाम क्लराइड गलिलाव सोमजिहोयो। आरो बेवहाय कुइसन बेखौ नङाबा बेखौ लिरनाय, बेयाव 2 नाम्बार मार्क मोनगोन नोंथांमोना। आरो बेखौ नङाबा बेखौ लिरनांगौ सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव हाइड्रक्लरिक एसिडनि गलिलावजों फिनजाथाय जानानै सडियाम क्लराइड आरो दै सोमजियो। आरो नोंथांमोननि बे कुइसन पेपारनि बेयो कुइसन नाम्बार 17 आव नायब्ला नोंथांमोना मोननो हागोन। आरो बे जाबाय 2017निमोन बेयो। स' नोंथांमोना 2017नि बे कुइसन नाम्बार 17 आव नायब्लानो जाबाय बेखौ। दा बे जाबाय बेनि फिननायफोरा ओरैबायदि जासिगोन दायो। दा फिननायफोराबो जोबोर गोरलै, नोंथांमोना बे बिजाबावनो दंखायो। बे जाबाय नैबे जासिगोन फिननाया, बे जाबाय बेरियाम क्लराइड जों बे सोमजिबाय फिनजाथाय जाना बेबायदि सोमजिगोन। आं बेखौ फरायबाय थालिया, नोंथांमोना बेखौ नुब्लानो मोनथिखागोन बेनि फिननायखौ। बेनिफ्राय जों दा गोबाव खालामालासे 2016खौ जों नायनोसै। स' 2016नि गिबि सोंलुआ फैबाय, बे फैदोंमोन जाय 2018आवबो फैदोंमोन बे सोंलुआ। दा मा रोखोमनि बिदिन्थि बेखौ सोंदों, बे मोनब्रैनि मादाव बे नैबे लास्टनिया जागोन जायखारनाय फिनजाथाय। आरो बे 2016नि नाम्बार 1आवनो फैदोंमोन बे कुइसन नाम्बार 1आव। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंनिया, नेक्स्ट कुइसन नाम्बार 2आव दङ जोंनिया, बे फैबाय बेवहाय नाम्बार 2आ जागोन सिना हानि थोरसियाव 1 ग्राम कपार गुन्द्रा लानानै फुदुंनाय जायोब्ला मा सोमजिगोन? नाम्बाराव दङ कपार गुन्द्रानि गाबा माबायदि जागोन होनना सोंदों। आरो बि नाम्बाराव दङ गोजौनि फिनजाथायनि मोनसे समानसु रासायनारि फिनजाथाय लिरनो होदो। आरो बेवहाय नोंथांमोना बे मोननैखौ लिरोब्ला 2 नाम्बार मोननो हागोन। आरो बेखौ नङाबा नैबे सिंनिखौ लिरनो हायो। हाइड्रजेन गेसआ नाइट्रजेनजों अरजाबनानै एमोनिया सोमजियो आरो गुबुन फारसेथिं जिंकआ कार्बनेटखौ जोबोद फुदुंनाय जायोब्ला जिंक अक्साइड आरो कार्बन डाइ अक्साइड सोमजियो। जोबोर गोरलै। आरो बे नोंथांमोननि 2016नि SSLC 2016नि बे 16 नाम्बार कुइसनमोन। बेनिफ्राय दा बेफोरनि फिननायफोरा नैबायदि गाहायाव होनाय बायदि नोंथांमोना लिरनो हायो बेफोर फिननायखौ। दा बेफोर फिननाया जाबाय, दा नैबे फार्स्टनि एन्सारा बे कपार गुन्द्रानि गाबा गोसोम कपार अक्साइडखौ थोरफोखागोन बेबायदि लिरनो हायो। आरो फारसेथिं नैबे बे जाबाय फिनजाथाय सोमजिनाय, कपारजों अक्सिजेन फिनजाथाय जानानै कपार अक्साइड सोमजिबाय। आरो एबानि जा नैबे बेनि फिननायफोरा जाबाय नैबायदि हाइड्रजेनजों नाइट्रजेनजों फिनजाथाय जानाय एमोनिया सोमजिबाय। आरो जिंक कार्बनेटजों बे जिंक कार्बनेटखौ जों फुदुंब्ला बे गावस्राना जिंक अक्साइड आरो कार्बन डाइ अक्साइड सोमजिगोन। स' जोबोर गोरलै, बेबायदि लिरनो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय कुइसन नाम्बार 3। बे कुइसन नाम्बार 3आव जोंहा दङ नैबायदि, बेवहाय दङ दुंसोब आरो दुंगार फिनजाथायनि बुंफोरथि हो। स' दुंसोबग्रा आरो बे दुंगार मानेथ' बेखौ दुंखांग्राखौ होनना बुंनाय जादों। स' जोबोर इजि, बेबो मोनफ्रोमनिबो मोनफा रासायनारि समानथाय होनानै बिदिन्थि होनो होदो।
आरो बे नोंथांमोननि 2016 नि कुइसन नाम्बार 17 आव नायब्ला मोननो हागोन। आरो गिबियावनो बुंफुरलुखौ लिरदो। सिगाङावबो जों मोनबोखादोंमोन बुंफुरलुआ एखेखौनो जों लिरनो हायो। जाय फिनजाथायाव फिनजाग्रा मुवाखौ बाहायहोनो थाखाय बिदुं, सोरां एबा मोब्लिबनि महराव शक्तिनि गोनांथि जायो, बेबायदिखौनो जोङो दुंसोबग्रा फिनजाथाय बुंनाय जायो। आरो बिदिन्थिखौ नोंथांमोना मोनखाबाय। बेबायदि जोङो सिलभार ब्रमाइडखौ जोङो साननि सोराङाव जुदि बायस्रा होयोबा बेयो मोननै माने फिसा फिसा गुन्द्रासायाव सोलायगोन। सिलभारा एक्सट्रा जागोन आरो बे बियारा एक्सट्रा जागोन। बेबायदि जों बायस्रा होनो हायो। आरो गुबुन फारसेथिं नैबे जायफोर रासायनारि फिनजाथाय बिदुं सोमजिखाङो बे फिनजाथायखौनो दुंगार फिनजाथाय बुंनाय जायो। दा बिदिन्थिफोरा बेबायदि जोबोर गोरलै। स' बेनिफ्राय नेक्स्टआव बेखिनियानो बे जाबाय थांनाय जा 2016 निफ्राय 2020 आव इम्पर्टेन्ट कुइसनफोरखौ जों डिसकास खालामबाय बे चेप्टार 1 निफ्राय। आसा खालाम नोंथांमोना बेनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हाबाय। आरो फैबाय थानाय जा 2020 आवनो जायफोर फरायसा बिथांमोना प्रिपेयार खालामबाय थागोन बे सोंलुनिफ्राय गोबाङैनो माने कमन गोग्लैगोन होननानै सानो आं। बेनि थाखायनो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्ला जोङो माने भिडिअ बानायनो थाखाय थुलुंगा मोनो। बेखायनो नोंथांमोना लाइक खालाम आरो लोगोफोरनो जाहाथे शेयार खालामलाय। आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्ला उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।